Hello everyone, good evening. बयखौबो बरायनाय थाबाय आंनि चेनेलावहाय। दिनै आं गोबावनि उनाव भिडिअ मोनसे लाना फैलायबाय। भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो। लोगोफोर आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो आरो बेल आइकनखौबो थुनानै लादो। थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। मा भिडिअ? टाइटेला थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ। चलो। आङो माने जोंहा सासे आलासि फैदों नालाय ओमफ्राय मोनसे बुस्थु खानो नागिरदों आरो नायलांदो मा बुस्थु खानो नागिरदों ओमफ्राय बे आलासियानो केमेरामेन हमदों केमेरामेन आलासि आरो नै बै गुफा सिङाव थानाय बुस्थुखौ खानो नागिरदों आङो वाव होनदो जि साइजखा आं थांबाला नुवाखै माथो इखो नुवाखैनो गैखायामोन मास मोनसे जाबाय इमान दसेनो देरबाय खानसै आं खानाय सिंफोराव जाबाय नुग्रोनाय माथो बायदि जाबायबा आं खोन्थिनाय नोंखौ नुयो दां र' सिखावबाय होनदो सिखावबाय होनदो आरे हाय आंनिया फान्थावानो दिस्टार्बथार सस्रागोनहाय दा रागा जोंबा फान्थाव थाइबाय थायो आरो थाइबाय थायो नै बेखौनो खानो नागिरदों लोगोफोर माबा गस्ला गानलायनांगौ गोनांथि जायो गस्ला गानहोआबानो एम्फौफोरा सुग्लिजोबो जानिया साइसथार जि अनखादों आं खानो बोरैबा मोनसे उपाय गैया आलासिया फैबाय नालाय आलासिया बिनि थाखायनो फैखादोंबा आलासिया बिनि थाखायनो फैदो माथो गोलोदथार ब्रोंगि साइसथार बोरैबा साइसथारबो माबाबो गोलोदथारबो माथो नायलाय गोरोब हागोन ना आइ खुमब्रा आइ खुमब्रा 10 थाखा 20 थाखा 10 थाखा 50 थाखा 100 थाखा बेहायनो दाम बेनो जि गिदिरखाना खानाया जिबाथाय सेसखाहाय आइ खुमब्रा होनदो जेनेबा नांगौबा 10 थाखा 20 थाखा जि साइजखा आयै जि अनखादोंमोन आं टां जि स्रेम हांसो गैयाना दा ओंखायनो दाउजोंनो जानोसै आरो बेखौ हांसो थाबा खुमब्रा गैया खुमब्रा थाबा हांसो गैया दिनै मोनानि आलासि फैदोंना जोंहा गरमनाथ' अबस्था गैखाला जाखाबाय आंनिया महरा आलासि फैदों नालाय ओंखायनो बानायना जाहोहरनायसै आरोना लोगोफोर मोनजायाना आङो हस्टेलाव रानथाब थानांगौ जायो ओंखायनो एसे जाहोहरनोसै आरो मा होनना बुंगोन बेखौलाय मालपुवा बरिया टेस्टि गोथाव जाखायो आरोना एकदमबारे दुगां दखान होनायबा होसिगोनसोमोन होब्रा दाबो सेन्टाराव हायो होबालाय जेबो नङा होनो हायो आं अ माय गड जानोसै लोगोफोर ओमफ्राय साया जेबो होथ'वाखै आं संख्रि होबाय संख्रि होबानो जासिगोन एसे गोदौबावदो जासिगोन आरोना दसेनो नों मा खालामबाय थादों आंखौ एहायनो लोंसै बारान्दायावनो लोंसै खुरनानै लोङोलै गोदोनि बायदि गाबो लोंबाय थाया no इथिनो no फाय no सुनु नामाबो एखे जानानै सानैबो खारबोबाय नामाबो एखे जायोबा सुनु ओंखार गाहायाव ओंखार no Yo, mi buena Marisa cuando se venía.
Ui. Ui. Sini. बानायखांबाय गरमा गरमनि वाव होनदो मोनानि नायदो ओंखाम सुनाय दुगैनाय अबस्था खराब जानोसै टेस्टि मा होनना बुंदोंथाय गोथाव नुदोंना नुवाखै कमेन्ट खालाम लोगोफोर आया गुदुंथार एक्सन आयु जिबु रायलायो बिराद गोथाव जाखायो नै टेस्टि दा साहा जाना बुदानिसोलै लाल साहा केमेरायावसो गोथाव नांगौ गोदैनि आबै आबौमोनासो मानो खुरैयाव लोंबासो साया गोथाव जायो नोंखाय खुरैयाव लोंनांगौ लोंनाय बायदि मोनो आहा खुरैयाव लायला जाना बोरमाया मालायनि बोरमाया गांसो जायोथ' जोंहानि बोरमाया मानसिया मा जायो बेखौसो जायो नै ओंखाम जाबावगोनसो दा बियो ओंखाम सुनु ओइ बेयाव नाय केमेरायाव ससे नायनायलाय होमबा माने जाखोन्दादि जाखोन्दाबाथाय जानो नागिरा हामायो जाखोन्दाबाथाय जानो नागिरा हामा उफाय गैया जानांगौ जायो नुगा माने जायो जाखोन्दाबाथाय गोथाव गैला थांदो मामजा इसे साबोन दा बियो थांदो ओइलाय मामेल हरबाय नोंहा थांदो मेना अमा नै लिंहरदो थांलाय साहा लोंफैदो नै लोगोफोर खुमब्राखौ आरामसे मिजि हानानै लाखांबाय दानिया नै बे दाउजों संसै आरोना लकेल दाउजोंहाय ओमफ्राय बेखिनिखौ माने मामानि एवगोन आरो बेयो खुमब्रा जायानो ओंखाय बेखौ जों खुमब्राजों गोथाव संसै बेखौ बिनि दाउ बेदर संसै आरो ने बिथिंजाय नै साराया जानबाय मैगं गोरलैजोबना दङ हगारनो मोनाखै सामब्राम हाबायना सेरनोसै आङो खुमब्राजों दाउजोंखौ बिथिंजाय मालाय दाउ बिदै बानायो ना मायो बानायसिगोन थोदो बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो बेदरा एसे मोजाङैनो एवफ्रामबाय खुमब्रा होनोसै आरोना लोगोफोर दानिया बेलेगफोरा मादि सङो मिथिया आंना नै बिदि सङो आरोना सोरबाया खुमब्राखौ संनानै बेदरखौ एवनानै खुमब्राखौ होयो आङो डाइरेक्ट बिदिसो बारे हामबाय थाला आरो खुमब्राया मोनखायो नालाय बे खुमब्राया दसेनो मोनखायो हायोबा गोथांबो जाजायो सातनि लगायनानै बे संसै आरोना लोगोफोर सोर खुमब्रा जानो गोथाव मोनो खुमब्रा दाउ कमेन्ट खालामना खोन्थाहरदो लोगोफोर खुमब्रायाबो न'नि दाउआबो न'नि लकेल गोजा आरो बायनाय गैया माने दाउआलाय बायनायसो बेहाय दाउ बिदै ना दाउ बिदै मामा जाया नालाय रेदें नुजोब्बाय नै दाउआ मोजां माबादो नुयो रे नै लोगोफोरा ओंख्रिया मोननायनि लामायाव फैबाय जारलासो जागोलै वाव टेस्टि जोबबाबो सिखारनो रोङा संग्राखौबो देखायना हो एसे नङाबा मानसिफोरा दा आंखौ सङाखै सानगोन देखायबाय दायोलाय आंखौ देखायबासो दे गोथाव नुदोंना नुवाखै वाव कमेन्ट खालामना खोन्थाहरदो लोगोफोर आंनि दाउजों खुमब्राजों गोथावथार नै दाउनिया थेथेङा आमौदो आलासिया जायो जोंना बेखौ बेखौ जायाबानो जानाय बायदि मोना जाबाय जानोसै लोगोफोर रोनो सेबसे मामानि दाउ बिदैया दाउजों मा होनलाय जोगोनारनि जारि बिलाइ आयो जि गोथाव नुखाबायना आंहा गोजौबाबो सिखारनो रोंनाय नंला आरो जानायनिफ्राय जाबाय